खामानि मावदोंलै नै अर सायदों आरो सोरबा अर सायदोंमोन आरो दैयो गोजांबायानो बेखौ नै देग्रा लानाय नामा खामानि मावदों नै गोफादा सातबावसोनि नै हाग्रा साफा खालामदों नै रायजोफोरा लवर बारियाव मा जागोन मिथिला आरोना ओरै नै मिथिं आरोना मानो मावदोंब्रा मा जागोन इयावलाय ए कास दङ नो कास होननायखाय मावदोंनो बिदि मावदों आरोना ओइ अर सायग्राफोर बोरै गोजांदों जेकेटखौ मानो गानबोआखैलै नोंसोरलाय बन सिननायाव डिस्टार्ब जायो बिनिखायनो गानबोआसै आरोना अर सायदों बोरायफोर बायदि अर सायदों आरोना जल'फोरानो नै बोरै मावनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंना फावगले बोरै मिनिदों सुनाव गाय फावगलेया नै नायनानै ला बिसोरो अलसियाफोर बिसोर जेबो खामानि मावा ओरैनो थाबाय थायो ओंखामल' जायो मोखांखौ नुवाखै नोंसोरो आं मोखांफोरखौ देखायजोबना होगोन नै बिथांमोना गिदिंगासिनो नायना ला औ नै बेयाव अमा सावदों अमा हांदों बेयाव अमायानो गैया बिसोरो बिनि अमा हांनायखौ जाजोबगोन बे नुनायखिनिया गासिबो बिथिं थांलायबाय बिथिं थांखु जाग्राफोर बिसोर गासिबो थांखु जायो नै बिसोरो आरो सोरहाबा माबाबा सिंगेलबा बेयाव सासे दङ आरो बे फ्रि सोरबा अलसिया हिन्जावफोर दङबा नै बिखोला बे बिराद खामानि मावखायो नै बियो आजादि मोनजागोन बिखोलाबा बे ओंखाम गासैखौबो संखाजोबगोन आरो जाहोखागोन